हेल' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बेनो जाहैबाय ना हमनाय स' नायलांबाय थादो बिदिब्ला फार्स्टआवनो आं ड्रेसखौ सोलायनानै थांसै दा बे लेथ्रा जागोन स' नायलांबाय थादो स' नायदो लोगोफोर नैबेनो जायगाया जेराव जों ना हमनो फैदों आयं बाजै आं ना हमनायाव जोबोद बेस्थ' गोबां मोनदोंमोन फिसा फिसा मागुर सिंगि बेंसि मावा फिथिख्रि बायदि बायदि बेसेबां बुरजा ना मोनदों आं उनाव नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो नैबे बाल्थिं मोननैयाव हाफ हाफ जाबाय आरोना बाखि जेखायावबो एसे बासिनो लागा दंबावो नाखौथ' हमजोबखांबायमोन नाथाय माफा मानै थाखोमानायफोरखौ बाजैजों आंजों नागिरबाय थादों ओइयाव बाब्रावगासिनो ओइयाव हाग्रायाव गारना दोनबाय ओइ जि गुदुङाबो हाबनानै थायो कलगेट होनांगौ कलगेट देनजारखा ना मागुरफोरा दिंखिया रोदावनानै हाबहैखायो दा आयंआ नागिरगासिनो दं बोलानानै माबेसे मोनखो नोंथाङा बाल्थिंसो जाबाय मा मा टाइपनि ना मोनदों मोखाङाव माबा लगायदों नै खिन्थाहरदों नामा नै नाखौ नायो माबादि मोनदों नोंथाङा ना हमनानै फिथिख्रि मोजां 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 ना गुरि আছে मागुर আছে बिथाङा गन्थंआव मानि ना हाबजादोंनो फार्स्ट टाइम नामा नोंथाङा बहुद बिदि साबोबाय ना गुरबाय मेरला मोनबोबाय सावोखायनो सें मास बेसि खलसा बेखौबो सोदो लखबदो मटरले पानी मारिदिए एकदम साफ हो जाओ स' फाइनालि जों नाखौ हमखांबाय दा थांफिननो नागिरबाय स' आं खदाल आरो खनसि लाबोदोंमोन बेखौ लाबाय स' दा होना साइजखौ नुखादों माइरैबो
स' दा जों आयंमोननि न'आव मोनफैबाय जों बिसिनावनो जिखिनि जिनिसफोर लांदोंमोन आरो ना बायदि सुनानै साफा सुफा खालामनानै बिसिनावनो जों नाखौ रानलायनोसै 와, 나왔어. 아까는 동교도 못하게 말해. 라는 뒤야? 자, सनानि नोंथांमोना नाया एसेबांनो बाल्थिं मोननैयाव हाफ हाफ जाबाय जों नाखौ ना मागुरखौ आलदा दस्रा बाल्थिङाव सोनानै लाबाय मोस्रोम गोथाव जिराय बायदि मोनलायदों एसे गब्रा दै थाफा सुलानि सान्दाखौ सुनै 봄래 봄 파글라 술공 파글라 오래 닝사로 뭐 손질해? 맞죠? 술을 바르나 하길래 아빠이랑고 시시랑 배라 와, 물 많이 자주 봐. 우리 그거 나오기라 돼. 그것도 못된다. 아이, 나야 살. 누구는 나 우리 마비하고 놓고 싶은 sen 마비야 신호 한번 하는. 이게 우리 로이를 마비하고 보러나서. 이카로 누구는 나 복시라. 알아. 아무거 싫다. 아구 콩 주발 탕파탕파는 거기는. 지금 나이 시원 나이 그 하싱나만 배양 비와버 신비한바 말라 하건 신비한바 배. 로 한피배. 이 음악 들어가면 그 통화 잡아야. 수이. 자이는 배양. 침나. भिडिअखौ आं बारा गोबाव खालामलिया नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आरो आगदाथिं थानाय बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नेक्स्ट भिडिअखौ नोंथाङा थाबैनो नुनो मोनो एसेनोसै थेंक इउ